सोरगिदिं खनसे नायदो सोनाफोर आंबो सोरगिदिंलायबाय आरोना खर' सार्सनायखौ लानोबाबो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेल थामखौ फिनखेबसे बरबावबाय सय माजियाव फरायनाय महर लानो सोनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लग्सखौ फरायजोबबाय साइलांमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो उदासि साकाल उदासि गोसो लानानै जोङो सफैफिनबाय क'क्राझारावहाय जोंनि स्टेसनावहाय आरोना गोबावजों खनसे रुमाव हाबबाथ' मिथिखायानो मा हालोद जायो थ' आंनाबो बे हालोद जागासिनो दङ ओरैबायदि सानसुबाय 12टा बारबोबाय ओंखारबोनानै लेट जाखादों ओंखामबो जाबाखै दा संनानै जानांगौ फोसाबनो ना ओंखाम संनानै जानो ना मा खालामनो बिमा बुरैया थेवब्लाबो इन्ट्र'खौ मारिनानै दोनबाय आरोना नोंथांमोननो खिथानोसो सौफैबाय होननानैहाय माखासे जि मैला एसे गानबोनाय थालांखानाय सोमबाय आं जि जागोनसै आरोना ओमफ्राय बेगनिफोरखौ बुस्थुफोरखौ बहनस्रांनानै एसे लामस्रांबाय गोरान गोजाबाबो आरोना थ' पेकिंआ बख'आबाबो जायोमोन मानो होनबा जोंना पेकिंयैनो थानांगौमोन आरो जों जायखारबावगोन दा ओइ नोंनि फेन गानखानाया सुबाय आङो लामबाय नै बेहाय लांफै नैबे गांसु गानफै थ' जायखार बखानांगौ नालाय पेकिंखौ खुलियाबाबो जायोमोन थेवबो एसे लामस्रांनो होननानै खुलिबाय आरोना लामस्रांबाय थ' सोनाफोर नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लग सावन्टाम जों मा मा शेयार खालामलांनो हायो बेबायदि हालोदैनो गालांदोंमोन माने नैबे फुराना बग्राया बेयावनो दङमोन ओमफ्राय बोखारबाय दा गोदान बनसै आं सोलाबथ'ला ओमफ्राय नैखौ बिदिनो गालांदों बेखौ सान्दुङाव एसे लागावनोसै बाखि किटचेन हे प्रभु सानसिगोन सोरबा टाइम गैया होनदों मा भिडिअ बानायबाय थाखो है बेजों लोगोसे मावनायखौसो देखायदोंथ' मावगासिनो दङ आखाइ फारसेथिं खुनु रुखि सुखि गैया सबसे पहले बिमानि हरनाय गाइखेर गोदिखौ फुदुंनानै लागोनसै नैयाव माबा माबि दं बहननोसै हानायमानि एसे साफ साफाय गालांनो नाजाखादोंमोन आङो मानो होनबा फैनानै जेसेबांनो नोङो थांनाय समाव लेथेर फेथेर गालाङो इसिबांनो लेथेर फेथेर नुफैफिनगोन नालाय ओंखायनो एसे साफ साफाय खालामनानै गालांखादोंमोन माने ओंखायनो मोनालांदोंमोन ना जों जेदिना थांदोंमोन नैबे स्रा आइया जि आराम बोथिसेनि थाखायल' आरोना गावसिनाबो जिरु मिरु सोना नै दाउ बेदरा लाइ बिलाइयाव जुलायनानै हरदों आरोना मेनाय बायदि ओमफ्राय माइब्रा एसे लाबोदों बेखौ बख'थ'ला आङो ओमफ्राय नैबे बिफा हरनाया आखर आरि आरोना आइनो एसे कयेकथा 10-15टा गारबोबाय आं फंबाय जों जा होननानैहाय बे थाथ'थोंसै बेखौ दांथ'ला आङो ओरैहाय संहोलां न' सिबहोलां आरो 1.5 जानोसै 1.5 नायदो सुनाफोर बिमानि अननाया आरोना मोदोम लदब लदबखौसो बासिनानै हरजोबदों मिन्थिखायो जाग्रा मानसि गैया थेवब्लाबो बोथिनै जानोसै आरोना अननानै हरनायखौ खालि हाद्दि होनबा नैबे गांखंखौल' नुगोन बाखि सेस बेदर मोजां गोजा आरोना मा होनो गोदोना सोदोना जेबो गैया मैला मैलि एसे बुरजा ओंखारदोंमोनबो नालाय संसै आरोना अननानै हरनायखौनो बे आलुखौ होनोसै आङो आलुआनो नै आंना एकदम बेमार जानानै थाजोब्बाय आलु गोरलै बायनानै दोननाया बै आमोलाव थांनायनि सिगाङावनो ओमफ्राय सामब्रामाबो मिनानै थैदों ओंख्रियाथ' जेबो गैखायामोन सामब्रामाबो नै आंनावबो सामब्राम बिलाइ दंखायो होननाय बायदिसो आरोना रज'नानै थाजोब्बाय बेखौनो होनोसै आं नै बिलाइ रज'बाथाय सेबथा जालाङोना बासि बासि होनोसै उफाय गैया साराय बोरायखौ हमफैफिनलायबाय बेनिफ्रायथ' बहा बारग'नो सोनाफोर रेगुलारनो बेसो होनो रेडि लाखाजोब्बाय ओरैहाय मा जाखो खावब्लाब्लानो ओंखाम उखैबाय आबा ओंखाम उखैबाय उखैनायाथ' उखैखासिगोन फुरा रेडि जाखाजोब्बाय आरोना आंहाबो होखावनोसैल' आङो संला संलि गोथाव संनानै जानोसै एसे आराम रद' रद' गोदानानै हरनायखौ खकर मकर संबा जानाय नंला जाय टाइमानो लाथोंसै थेवबो एसे गोथाव संनानै लानोसै आङो आंनि ओंखाम संग्रायाव रज'नानै थानाय सामब्राम बिलाइ बिलि हरफाजोब्बाय आं आइनि लाबोनायखौ होथ'वासै र' देनानै लानायखौबो हरनोसै एसे मोदोमफ्रुनो दुन्दिया थालायबा बेफोरखौ नाङा मोनो थेवबो प्रसेस नालाय प्रसेस होननाय बायदि सिफुङाव थफ्ला दङ जुनाफोर लर लानानैसो संदों आङो नै दानि बावैसो बाथाब फैदों आरोना नै फैयामोननो बिजिनि लामा ससेनिफ्रायनो खेंखायबाय थानाय बिजिनियावसो बे गालिया थाङा बे गालिया बिजिनियाव थाङा ससेनिफ्रायनो हाहाखाराना फैनानै एकदम खेंखुर खेंखार खालामफैगासिनो दङ बिराद मोजां थादोंमोन ना बेयाव साननो बेस्रा बेयाव सुखु फैयासैनो मानसिया बाजाबायसो नै लिलि लाला मोदै लिलाला गुंग्राय गसोलायनायसो आयै लोगोसेनो दालिबो फ्लास खालामबाय आङो सासे सुबुङा जायो ना मायो साननानै दल थादो मा गोलैगोन दालिसो जानो भगबान दे आं हरनो र' फ्रोम जाबायानो आलुखौबो गारना हरनोसै र' आलुआबो गोरलैखासोथ' टेनसन गैया
आलु हरनोसै आलुआबोथ' लुंगासे नङाबा गोसोआ गोजोनखाया होलायबाय लुंगासे बेदराबोथ' बुरजाना टेनसन गैया साननै मोनानि लागाव बेदराबो नै फ्रोम जाबाय थौसि आख्लायनोसै जाथाव नुबाय खिन्थु एसे ग्रेभि टाइपनि खालामसै आरोना बांद्राय जलबो जाला मोदोम थेन्थ'नायमोन ना दाउआ होमबाबो बिराद थाजा मोजां आरोना थैस्लाबाखैमोन नालाय थेन्थ'हांदोंल'मोन थैगौना थैयामोन खिन्थु आइया बेखौनो मख्रायबाय आरोखि मोनायाव माने गारामा गाबनाय खोनादोंनो बेखौनो फिसाजोनो गाइखेर ओंखाम होगोनसै आं मा महरनि गोदौगासिनो वाव सुन्दर महरनि गोदौगासिनो आरोना नै जिं जिङाव मेजेम मेजेमसो जालायलायदों आरोना थाव थावनो दालियाबो गोदौगासिनो दालिखौबो एसे दुन्दिया गारना हरनोसै है बारा बुरजा हरबाथाय दिगदारसो आंसो बासिफिनजोबनांगौ बिसिनि जुनैनो मोदोमफ्रु दालि बरहा गोथां जानो सानबाबो जाया आरोना ओरैबो नै सामब्राम बिलाइखौ हरबाय आङो दुन्दियाखौबो हरनोसै रुइबाय नै आलुआबो रुबुखासै बामजा बामजा आब'जों बामजा बेयावबो हरनोसै एकदम वाव आलु गोरलै दुन्दिया गोरलै लकेल दाउ जाबाय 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 सोनाफोर जाबाय मोदोमफ्रुजोबखाबाय मोदोमनायाथ' बरिया ओमफ्राय एसे टेस्टखौबो साखिनायनोसै आरोना सोनाफोर रोसिखौल'हाय बेदर नांलाया एकदम बरिया आरोना दाउ एकदम मोदोमफ्रु मोननानै जेने थेने माबार साफा सिबस्रांजोब्बाय बाट आं सुला सनाफोर चाहे सोरबा लेथ्रा होन मुगै नो टेनसन आं खिथाखायो सादा सिदा थाजा थाजि सुवाखै सुवा आङो थुमनानैसो लाग्रोसै लाबायबो फुनानै उनथावथावखाहाय नै भगबान गावनो सङो गावनो बाख्नायो होननायसो जाबाय आंना नानि फै अबे आयं माइरं जावनायाव नोङो आइयै इसोर भगबान नै बाबा नै मोदोम दरबेसे जायो मालाबा एसे जागारोबो ओमफ्राय मालाबा एकदम दरथामसोल' जायो आरोना नै आबैया मालाय मोदोम हरखाथारदों नोंनो नै हाबाब दाउ बयलार बायदि मोदोम दुन्दियाखौबो जाफा बाबा एथ' लकेल दुन्दिया बारा बासिबाय थानाङा रोसि नांगौ ना ग्रेभिखौ जायो बियो दालिखौलाय दालिबो दङथ' दालिबो दं दे जा ग्रेभिबो होखादों दोनखादां एसे लांदो थां लांदो नै मोदोम दंबावो आं दा हरगोन र' हाजार मोजां होनबाबो मा होनो दाउ बेदरा संबाथाय एसे बोरैबा जालांथारोना हाराव जालाङो जाबाय आइया एसे सासे मानसि थाबा जि मोजांमोन थ'जि बेसेबां थाबा जि मोजांमोन जानोसै आं मिथियां एक्सुवेलि जों आइ मोनाव थाबा बारा दाउ बेदर जानाय जाखायाखै आरोना अ नै बिखा मोनसे दङ नानि दालिया गेजेराव खुरैसेल'लायबाव आरोना फारसे लुंगा जाखाबाय नालाय ओइ बाहेरायाव दङ बिमायं मोनजोंहाय आं थुमला लानोसै सोनाफोर फटाफट जाखांबाय सोनाफोर उखै हाबनानै जा रोनो जाबाय जाखिनि संदोंमोन 1.5 गिलास माइरं साफा आरोना कुकाराबो सुखानाय जोंख्लाबजोबनायसो आरो ओंखाम एसे थाबावबो लाबावगौसो मोनदां उदै बुंबाबो आरोना उखैनानै मेंनायनि माबा जागारगारबाय आङो मालाय सोरबा मेंनानै फैबा ओंखाम खहाबानो आंहा माबा मेंनायजों उखैनायजों बुसो फाग्लिसो जासुरिनो लक्षणा बेफोरनो आरोना आंनाव दङ आरो ओमफ्राय आसुरिद आरोना सनाफोर बे फुरा बजाय जिया बै बेगाव हाबजोबनायमोन मा नायदो बेसे बुरजा जि लांनांगौ जायो आरोना साथाम नालाय मजा एकदम जि गुदुं जि गुसु लाब्रा नै बेहाय बेस्रा दाख्लै खनस्लाबलांनो हायो आरोना बेखौबो सान्दुङाव सियाराव एकदम सखा लामस्रोफिनखाबाय आङो होनसै सोनांगौखौ सोफिनसै खननांगौखौ खननानै दोनस्रांफिनसैलाय पेहेले ओमफ्राय जि सोमोन जानायखौ बुसिन बुहैनोसै बिदा बिनानाव सानैजों ओंखाम जाखांबाबो दखानाव थांबावनांबाय आरोना बिनानावानो नै सफैबाय उफाय गैला आं दिनै मेथाइजोंबो दोननांगोन ओंखामा जादों फिसाजोआबो बाट मेथाइ बिदोंबा मेथाइखौनो होनांगोन मानो होनबा आंना खामानिया अयथासार आरोना नङाबा आथा जाबाय थागोन थाथोंसै आं मिथिला आरोना सम बिदिनो आंना खामानि भिरबाथाय बे दखानाव लेंबाथाय दखानाव थांस्रोगोरनानैसो बेखौ एकदम बुरखायगोरनानैसो बेखौ गोजोन होगोरनानैसो इसोर फिसाखौ आरोना ओमफ्रायसो आंनि खामानि सुना लायगोरनोसै आङो फारि हाबाफारिफ्रा जोबलांगासिनो दङ मानसिनि एनार्जियाबो जिर' जालांगासिनो दङ खालाम सना
बिसिनाफ्राव बोरैबा एसे गोलैनो मोननांगौबानो बुद्रुनानै गारहैबा बान्दारसिनाय नंला बायदि मोनबाय आरोना बाट बिदि थानो मोना बिमा बुरैफ्रा हारसिं देहाबाथ' गोदो गोदो उन्दुनो मोनो दासिमबो लावथ'वाखै आङो ओमफ्राय नोंथांमोनजों माबा मोनसे बुस्थु बिराद शेयार खालामनो लुगैदों आरोना नैबे आंनि बिसिना बग्रा गोदानखौसो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों आरोना आङो दाख्लैयो ओरै नामायलाङिनि सिगांनो अनलाइन सफैनानै दङमोन नै भेलभेटनि आरोना मा होनो इलास्टिक आरो जि मोजां मोनदों आं बेस्ट मोनदों आरोना लबारनि जिं जिङाव लबार गोजा एकदम उन्दैफोर गोनांनि थाखाय बेस्ट मोनदों आरोना आङो मिश'आव अर्डार हरदोंमोन गान्दु कभारबो दङ एकदम गुदुंथार भेलभेटनि उन्दुबाथाय सिखारनो बासिगोन दा मेंनाय देहाया बेयाव गोदो गोदो गरदलायसिगोन आङो दाख्लै सुनानै गालांखादोंमोन बबाय आरोना सनाफोर उन्दुनो मोनाखैमोन दिनैसो फार्स्ट उन्दुगोन शेयार खालामबाय आं नोंथांमोनजों फिसा गोनांफोरा बिहरनानै लाजायो आरो नै दा गोजां बोथोराव सोरबा सोरबा साद्रिसो बर्डार लायोना माथाफोरा बिराद गुसु जायो आरो भेलभेटनि नांगौ जायो थ' आं बेखौ बिहरदों आरोना नै भेलभेटनि बे कम्बल पातला बायदि एकदम थाग थिग जादों आरोना जोंनि गाद्दियावहाय सिगाङाव अबेबा माथानि बिहरनायफोरा जायाखैमोन फिसा फिसा जादोंमोन हरफिनजोबदों आं खननै जाबाय बेलाय खननै जादों आं हरफिननाया खिन्थु बेयो बिराद ग्रोब जादों आरोना भगबान सानलायथारदों आङो एकदम हेर फेर गैया एसे एसे कभार खालामनाय आरोना सिं सिङावहाय एसे बारा ग्लोम ग्लोम नङा ओमफ्राय बेस्ट आरोना सनाफोर बेखौनो आं देखायनो लुबैनानै आरोना जा दुगा आरो बेखौनो देखायनो लुगैदों माने आं बिराद गोजोननाय मोन्दों बुस्थुखौ मोनफ्लांनानै मोननै फेरे हरफिनबाय आं आगोल समाव आरोना दा बिराद मोजां फैदों बेस्ट रेटिंआव 5 होगोन आं सनाफोर बेखौ आरोना रेटिं बियोना बिसोरो 5 होगोन आं बिराद मोजां मोन्दों आरोना आङो ओमफ्राय सनाफोरनि आंहा देशआव थांबाथाय नांगौ जायोना ओंखायनो एबारना एयारटेल खालामबाय हरै थांबाथ' ना जिअ नाङो ना BSNL नाङो मोनसेबो सिमानो नाङा नालाय थ' एयारटेल बानायबाय आं नायनोसै बेसेबां सोलिनो हायो आङो थांनायनि सिगांनो बख'खानायमोन ओमफ्राय सोनांगौ टाइमाबो जाबायमोन ओमफ्राय बावलांबायना आं बुस्थुखौ दिनैसो सोना नायनोसै आङो एक्टिभ जाखोना जादा रिसार्जआबो थाखायोना सोनानै हरखायो बिसोरो थ' नायनोसै आरोना ओमफ्राय मिन्थावथाव सिमासो 5G बाट मबाइला 4Gसो आरोना आंना एकदम हरेक माल 4G देनां मबाइलाबो 5G लायोबा सिमा ग्रोब जासिगोन आरोना ओमफ्राय गारि गाखोनानै फैदों मेंदों होननानै थानो मोना मानो होनबा जों आरो रुमाव थावनाय नङा नालाय ओंखायनो दाख्लै एसे लिरसोमबाय दा एसे लिरसोमदो दे लिरदो एसाइनमेन्टआ आरोना जेराव थाङो बेयाव गोदै नालाय जोङो मोनफिना मा जाखो बोनो रोंदों दे मोजाङैबो दाब सनाफोर आं नैबेखौ खनस्रांसै मनायाव हाबनांगौखौ सोस्रांजोबसै आरोना ओमफ्राय आरोलाय माथो होनबावनो बिदिनो मोनालांबाय आरोना सानसे बिदिनो माने हालाद टाइट आरोना थ' ब्लग्सखौबो आं गोलाव खालामला जायफोरा आंनि बेखिनि गाले गुजाय ब्लग्सखौनो नायलांबाय मतलब सानसे फुरा गाले गुजायैनो आरोना हाख'वा जाबावबायसो आङो मोनाफिनलांबाय थेवबाबो दाबो रेस्ट गैया आरो सनाफोर दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय